केंद्रीय हापं हास्तेव गोबांमा एकलव्य स्कुल संसारिनानि बागै सामुयागो नाहारका आबुनि बिसिङाव गन्डासरा बुकास्तेव एकलव्य स्कुल काइसे सिनिमुं मानजाक फाइतंनाय आगस्ट दाननि सिमि आ रुंनगोबो परा लेखा चेंगि रोजागनाय क्लास 6 नि सिमि चेंगि रोजागनाय एकलव्य स्कुल ताबु गन्डासरा बुकास्तेनि पंचरतन दुर्योधन कामिबाय खबजाक ITI ब्लक लेभेलनि ट्रेनिं सेन्टर न खबै एकलव्य रुंनक संजाकनाय स्रांसालो आ बबन बेरायनाखा हास्तिनि ट्राइबल वेलफेयर मंत्री विकास देबबर्मा बिनि लगिव फाइ मानसिक फाइका MLA जोग नन्दिता रियां MDC भूमिका नन्दन रियांनि लगी नायकलाय रगबो मंत्री विकास देबबर्मा जत बबन बेरायनाखा आबुनि उल कन्फरेन्स हलो काइसा नांकुकमानि आचुगलाय मुंखलायगा दिबर काहाम जत मीडिया रनो जोंथिने गन्डा पिसाव फाइसफाइका मियानि सिमे जों फिल्ड भिजिट खालामनि आनि लगे दङ जोंनि ट्राइबल वेलफेयर डाइरेक्टर ते जोंनि पुरानि बरम गोनां जों MLA जों ते GM साहेब दङ बिदु दङ ते अल लाइन डिपार्टमेन्टनि बरम दङ जों बोसखांनि आगस्ट बिसिमल जों एकलव्य क्लासरुम खालामनाय दङ उजागनि जारा चाराजों विशेष kai 4 बोसोराव गाहाम फरायसालियाव खालामनो मोननाय 30 जना चला 30 जना गरिब फरायनाय 6 नि सिमिसिम भर्ती खालामनाय जाय बोसखांगो आं आसा थायो जत सिनि जे उजागा ताको स्टार्ट खालामनाय माने जों गाहाम खालामनो स्टार्ट खालामनानै ब्युरो रिपोर्ट कखरा।